भारतारि रौनिया हान्जायाव जइन जानानै हादोर सिबिथाय होनो साखाफारा रोजा रोजा लाइमोनफोरा सफैगासिनो दं भारतारि रौनिया हान्जानि अग्निवीर थिसनथायनि हाबाफारि। बेनि थाखाय थाग थियारि जादों दुलाराय हादोरनि लाइमोनफोरजों लोगोसे सनितपुर जिल्लानि दिखियाजुलिनि बर' लाइमोनफोरा। बाटासपुर फरायसालिमानि बानजायनायाव भारतारि रौनिया हान्जानि प्रि रिक्रुटमेन्ट फोरोंथाय बादा खुंदों। भारत सरकारजों खुंजानो गोनां भारतारि रौनिया हान्जानि अग्निवीर बिथांखिनि थिसनथाय हाबाफारिया गेजेराव माखासे सानल'सै। बेबायदिनो थिसनथाय समा खाथिनिफ्राय खाथिसिन सफैनायलाय दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय दिखियाजुलिनि बाटासपुर फरायसालिमानि बानजायनायाव ओनसोलनि लाइमोनफोरखौ लानानै चारिदुवार केम्पनि भारतारि रौनियानि 106 मिडियाम रेजिमेन्टआ बाटासपुर मिलन फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव आगु फोरोंथाय होनाय जायो। बे हाबाफारिखौ सामलायो मेजर राज किशोरा। बे फोरोंथाय बादायाव गोबां लाइमोनफोरखौ बायदि बायदि आयदानि सायाव फोरोंथाय होनायजों लोगोसे खारनाय बारनाय आरो आनजादफोरखौ माबोरै होनांगौ बेफोरनि बागैबो मोजाङै फोरोंथाय होयो। रादाबनिफ्राय सफैनो हानाय खौरांगिरि नोंथांमोननिसिम गिबि गिबियावनो अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आरो दिनैनि जिथु हाबाफारि बे हाबाफारिया जाबाय प्रि ट्रेनिं रिक्रुटमेन्ट आरो मोनसे बियो गाइडेन्स प्रग्राम। आरो बे जिथु हाबाफारि बे हाबाफारिखौ बिखेखयै जोंनि बाटासपुर फरायसालिमायाव फरायबाय थानाय जिथु फरायसुला फरायसुलि जाय बिथांमोना दा गोदानै ओंखारनाय जिथु अग्निपथ स्किम एबा जायखौ अग्निवीर होननानै बुंनाय जादों। स' बेनि सोमोन्दै इसेबां एवेर नंथ'वा। स' बिथांमोना जेन एवेरनेस जानो हायो बिनि फारसे जों बिथांमोना सांग्रां जानो हायो। आरो बे बिथांमोना जिथु नागिरनाय लुबैनाय बे जिथु अग्निवीर बेखौ बिथांमोना मोनफुंनो हायो। बेनि थाखाय दिनै 106 रेजिमेन्ट आर्मि रेजिमेन्ट बिथांमोनखौ दिनै बे हाबाफारियाव हांख्रायनाय जादोंमोन। आरो बिथांमोना फैनानै गोबां बेबायदि थुलुंगाफोर जोंनि गेजेराव दिनै होफैदों। गथ'फोरनो गोबां बेबायदि थुलुंगाफोर होफैदों। बिखेखयै बे ओनसोलनि जिथु लाइमोनफोर बे लाइमोनफोरा बे जिथु गोदान स्किम बे गोदान स्किमनि फारसे एसेबां नलेज गैथ'वामोन। स' दिनै बिखेखयै जिथु जोंनि गेजेराव सफैनो हानाय जिथु मेजर राज किशोर बिथांनि गेजेरजों गथ'फ्रा दिनै गोबां सोलोंनो हाबाय। स' बिथाङा बुंदों दि अग्निवीरखौ जुदि मोनफुंनोब्ला अग्निवीराव सोरबा सासे केन्डिडेटआ जुदि जइन जानोब्ला अब्ला मोनब्रै स्टेजनि बाथ्रा मिथिना लानांगौ जायो। फार्स्ट स्टेजआ जाबाय डकुमेन्टेसन स्टेज। आरो दिनैनि दिनाव बे जिथु डकुमेन्टेसन स्टेज बे डकुमेन्टेसन स्टेजखौ दिनै डिजिटेल मुगाखायनो डिजिटेलानो बेखौ क्लियार खालामनानै होयो, सल्भ खालामनानै होयो। आरो नैथि स्टेजआ जाबाय बेयो जाबाय फिजिकेल ट्रेनिं एबा फिजिकेल टेस्ट। आरो बे फिजिकेल टेस्टआबो दायो बेवहाय सोलिगासिनो दङ। बिथांमोना दिनै गथ'फोरनो एबा जाय बिथांमोना दिनै अग्निवीर जानो नागिरदों बिथांमोना दिनै फिजिकेल टेस्टखौ माबायदि लानाय जायो एबा माबायदि खालामोब्ला माबायदि प्रेक्टिस खालामोब्ला फिजिकेल टेस्टखौ जाफुंसार जानो हायो बेखौ दिनै फोरोंगासिनो दङ। आरो लोगोसेनो जिथु बे सेकेन्ड स्टेजनि उनाव आरो मोनसे स्टेज थाबावो बेयो जाबाय मेडिकेल टेस्ट। आरो बे मेडिकेल टेस्ट बे मेडिकेल टेस्टखौ बिथांमोना बे जिथु फिजिकेल टेस्ट जोबनायनि उनावनो बिथांमोना बे जिथु खामानिखौ बिथांमोना दिनै गथ'फोरनि सिगाङाव बिथांमोना फोरमायथिनानै होगोन, माने दिन्थिनानै होगोन माबायदि मेडिकेल टेस्टखौ सासे केन्डिडेटआ बेवहाय दिन्थिनानै होगोन। आरो लोगोसेनो जिथु ब्रैथि स्टेज बे ब्रैथि स्टेजआ जाबाय रिटेन टेस्ट। आरो बे रिटेन टेस्टनि थाखाय सासे बिजाथिया सासे केन्डिडेटआ माबायदि साखाफारा जानांगौ, बबे बिजाबखौ फरायनांगौ आरो माबायदि हार्ड वार्क खालामनांगौ बेनि सोमोन्दै बेफोरखौ बिथांमोना दिनै फोरोंगोन। दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों मा फिथाइ थायगोन होननानै आङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आं बेखौनो मोनसे पजिटिभ आंहा फोथायनाय दङ, मोनसे दाजाबथाय आंहा फोथायनाय दङ। बेयो जाबाय थारैनो बे हाबाफारिनि गेजेरजों मोनसे बेवहाय फिथाइ थायगोन। बे फिथाइयानो जाबाय दिनै जोंनि जिथु लाइमोनफोर स्पेसियेलि बाटासपुर जौमा फरायसालिमानि जिथु फरायसुला फरायसुलि बिथांमोना जिथु हादोर रैखाथिनि सोमोन्दै बिथांमोना मोजाङैनो बुजिगोन। आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना बांसिनानो अग्निवीर एबा अग्निपथआव बिथांमोना जिथु साख्रि बे साख्रिखौ बिथांमोना मोनफुंनो हागोन।